खुलुमबाय लोगोफोर, आंनि गोदान चेनेल बियो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो आरो मोजां मोनोबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै होदो। नै दा जोङो डक्टरनाव फैदों, मेगन डक्टरनाव। सासे लोगोआ मेगन गाज्रि जादों नालाय, मेगन गोजा जागासिनो दं, बेखौनो नायजानो होननानै फैदों। दा डक्टरा फैथ'वाखै नालाय बाहेरायाव थानानै नेगासिनो जोङो। जों दा मेगनखौ नायनो नागिरबायना, मा नुयो नायनोसै। नोंथांमोननो उनाव खिन्थाना होगोन आं मेगन नायफैनाय सासे लोगोना मेगना गोजा जादों आरोना, मानबाय थायोनो, मोदै गबाय थायो, बेखौनो नायजाफैदों। डक्टरा बैयाव बाहेरायाव फैगोन। नायग्रा जन्थ्रफ्राव नै लोगोआ जा गिबावबाय, बेयाव मेगन सोखांनानै नैबेयाव सोनांगौ आरोना, ओमफ्राय डक्टरा हबेजों थानानै नायगोन आरोना, बेयावनो गिबावबाय बियो बिरादनो। जों दा डक्टरनिफ्राय ओंखारफिनबाय, थांनोसै मुलि लायनोसै आरोना मदन महन फार्मासियाव। रायजोबो नायलांदों। अबाव? ए नङाबा गोजोंमोन ना? नैबेसो नै दा जोङो एसे मेथाइ जालांनो नागिरदों आरोना, आरो न'आवबो लांगोन, जानानै एसे जाग्रोसै। जों दा नायलांबाय थादो नोंथांमोनहा। आयौ मेथाइआ नै आंथ' माखौ जागोन? जागासिनो। नै जों दा जागासिनो मेथाइखौ, ओमफ्राय जाखांनानै जों दा न'आव थांसिगोन आरो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनसिगोन। बाय बाय।